दख'नाया जि बरिया बरिया लाव जा फान्थाव जा नुदों सिनादो नायलागोबा दिनै बिराद थाबनो उथिदों एखायनो एसे थाबनो उथिगासिनो 6ता 6:30 इदियावनोसो गानलांगासिनो लोगोफोर आइया थिंखियाखौ खानानै लाबोबाय आइया थिंखियाखौ खाना लाबोबाय आरो ना ओमफ्राय बाखि आधाखौ आं खाना लांनोसै बेफोरखौ 101 बिद जानांगोन नालाय ओंखायनो खाग्रोनि आं नैबे बेनि उनाव नैबे जाबाय खख्लें बिलाइ बिजौखौ खानि खख्लें बिजौ बेनि उनाव दङ बैथिंजाय फाथो बिजौ बेथिं मायाबा जिबौ गोसोम हाबना दङनोलै गाथायाव आयौ आं गियोलै इदिबा दैखौ फाथो जाबाय फाथोआ नैखौबो जाबावैसो आयै गैला गैया नै लोगोफोर जोंनि जायबा दिंखियायानो बारा गैया आइया नागिर इसेबां लाना फैबाय सेथलाय बेथलायनो बेनिफ्राय नै दिनै बारा दिंखिया गैया एबार दिंखिया अखा हायैखाय रोदोमाखै इखिनिखौ आं खाबाय इखौबो जायोना जाया आइ भात केरेलानि बिलाइखौ जायोना जाया दिनै जानांगोन बेयाव आरो दायो खान्थाल थाइजौ होनो दंबोयोसो आरो माबा माबि होनो दंबोयो ओमफ्राय आइया आरो नागिरगासिनो मा नागिरगासिनो मोनथिया थालिर फस्लाबो होगोन खोमा थालिर फस्लाबो नागिरनो थांगासिनो थाइजौआथ' गैया आइयो एबार थाइजौ बोनांगोन नांगोन नेहा माने हांगार इयो खान्थानि हांगार नै मोखौनियाव बुयै फैगोन नायखो बरिया नुलायलायगोन जोंनि मोखौ गुफुरनियावथ' बरिया फाख्रा सिख्रा बरिया हिट नुखागोन काला टिका खारा थायो किसुमान खानाय नामालागे आं मोनगोन दे आंनोथ' बांसिनसो मोनजाबावो जोंहा खारदोसो ला हा नै मोनसे जिना हरदो थामफुला तारिगि मा मोनदो थामफुला Roka, angka semeda beli, angka semeda beli, gede li ya, ada, salah ni beda, oi, jangan dah nama banja ke salah tu enggak boleh dah na, ada tondong marbat lagi, jangan, umanya ada kesini aja baik, Saya betul. Dah jin beragi ya nak, karena jin muka berpai kaya. Thon. Betul tak kan bu? Thalang apa? Jabai. Thon. Ada ini sih deh. Ibarat besar थाइजौआनो बारा थायाखै रावनियावबो बेयावथ' गैखाया नङाबाथ' बेयाव मान थायखायोमोन गोमोन गोदैया जि गोदै जाखायो बे ओमफ्राय नैबे जि गोखै होमबाबो आं बांसिन गोखैसो मोजां मोनो गोदैनिख्रुइ वाव गुफुराव मोनबाय रुको जि बारा नुखादो इखो माता दी इधर देखो मा काला होनजाद' काला टिका थामफुले रुका गिदे Iwang kesiapkan li. Reka ha. Ini macam mana kamu deh?
मानै मोखौनो होबाय आरो मासे दंबायो एबार बिमानो बिसोर मानैया फिसा ओमफ्राय बिमानो जोंहानि मोखौफोरा खाटारनाक खालाय मा होनो जाबाबा दांदो बारा दांजानो नागिरा पामला नोंखौबो जि मोजां मोनदों दखन फटाखौ नायखाय आबोथ' नोंबो फोनजादोनि दे रोका बरिया थाब दखाननिलाय सौनो नागिरसोयो खाथियाव थांबानो नङाबा नै लकेल थाव गुबै बेसरनिफ्राय फेरेदनाय जोंहानिया देखो लाव जा फान्थाव जा नुदों लाव दे लाव जा Bangna. माबाया माने हाखासो खनो Bosore bangja. खिथुआ इथिंसो खिबाय खिया Koi hobi bolot dulu. खिनादो जागानि खान्थालखौ खान्थाल जाबाय थागोन हाखु दहायनो हराव ओइनियाथ' बांसिन गाहायावनो थायदो ओइखिनावनो थायदो नङा खाटारनाक खरजन्थिनिबो मैयाबो खाटारनाक होदोंमोन बाजाराव थांसै दख'ना गोदान फैनो खै हाजारनि होनबा 3000 दख'ना रेगे रेगां आर'नाइ गासिखौबो लाना फैगोन एसे मोजां जि लेथ्रा नांदों आंनो लेट्स गो सांनायनि खनसेलाय दख'नाया जि बरिया हाथायाव मानसि दोंसै दं मैगं बाजार ini mah jingka jika kilo gitu kan jika sulit es krim जाने नहीं es krim नै लोगोफोर न'आव सफैबाय नै ओमफ्राय आं बिबार लाना फैदो बारसेयावनो 20 थाखा मानि बाबारे इमान दाम नै दासो सफैबाय आरोना ओमफ्राय मा लाबोदों आं खोन्थानो नोंथांमोननो दख'नानि दाम बेनो ब्लाउस 5 पिस बाजै मोनबो नै मेहेन्दिबो लाबोदों आं दा आखायाव फोननो दिनै जोंहा बाबाया स्पेसियेल मैगं संदो खोन्थिनो र' नोंथांमोननो खान्थाल पनिर चलो बाबाया संगासिनो खोन्थिनोसै ओमफ्राय बिथिंजाय सायगासिनो नै थालिर फस्ला बयलार जागोन जोंहा दिनै बयलार खासिजों ओइला खान्थाला रुग्रोनानै एवफ्रामना लाबावबायसो बाबाया बिदिनो नैथिं बाथोन देनानै लाखाबाय फालौ सामब्राम ओमफ्राय दायो संसिगोन पनिरखौ दासो लाबोदो अखा थांना फैनाय बाबारे बाब पनिरखौ दासो हानानै एवफ्रामगोन बाबानि फेभरेट मैगं थालिर पनिर Kali nolak kantal. Oh kantal kawan थालिर होननानै खान्थाल पनिर आरो आलु वाव जोबाबो सिखारनो नंखाला Besok baनायगोन मा बेसर
बेसरजों सेवा बेसर होलायलायदो वाव जोबोर नुखादो ओमफ्राय नै जोंनि आथिंजाय दोङो बयलार रुगोदो जोंनिया थाब थाब लुगैसोबाय आङो ओंखाम नै जोंहा माकाइ जालायनोसै माकाइ दै हाथाइनिफ्राय लाबोनाय कालानि मुवाव काजु रोसि बरिया हिट जाखादों टेस्टि नै बाबा संनाय पनिर मैगंखौ जानानै र' खान्थालखौ दिनैया मोजां माबायाखै नामा नांनाय मोनाखै दंनांलाय माबा संख्रि नांगौ पनिर खान्थाल नै लोगोफोर थालिर फस्लाजों बयलार बेदर